जोंहा नै बिथांमोना जाहैबाय मैदेर एफसीनि ओरैबायदि इन्टारेस्ट नांदों नै आप लोग कौन सा टीम को सपोर्ट किया था जीतने के लिए आप लोग का मैदेर एफसी नै बिथांमोना ओरैबायदि इन्टारेस्ट मैदेर एफसी थिगानो ना मैदेर एफसी जिन्दाबाद जा नै ओरैबायदि नै मैदेरनि टीम सापर्टारफोरा थिग दं ना हाय प्रिन्सेस हाउ आर यू फाइन नै दिनै खेला नायग्राफोरा जा नै बा जाबाय रिंगु आबरालाय थांबाय औ डिउटि होना दोनदों आं जा नै गेम नायग्राफोरा